हामजा सांदिफोरा जिउसाया हादराव गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। सांदिफोरा जिउसानि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा फाहामथाय लानांगासिनो। गोदान भाइरासखौ लानानै हादराव गिख्रंथाव थासारि। थांनाय रबिबाराव बे गोदान भाइरासनि जाहोनाव 63 सुबुंनि जिउ खहा। सांदिफोरा जिउसाया गुजरातआव गिख्रंथाव महर लादों। गुजरातनि राजकट, अहमदाबाद, मरबीजों लोगोसे गोबां जायगाफ्राव बे गिख्रंथाव बेरामा सन्देरगासिनो। बे जिउसाया गुबै गथ'साफोरखौ गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थाम्फै, सिखिरि बायदिजों अरजायोब्ला बे गोदान बेमारा गोसारो आरो गुजरातनि उनाव राजस्थानावबो बे जिउसाया गोसारदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सांदिफोरा भाइरासनि सोमोन्दै हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव एलार्ट फोसावनाय जादों आरो बे जिउसाखौ गिबि खेब 1965 मायथाइयाव भारतनि नागपुराव मोननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जिउसाखौ गुबुन रायजोआव सन्देरजानो सरकारा गिदों।